खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। तामुलपुराव दैखर फोसाबनो थांनानै सानै लाइमोना जिउ गोमादों। जेपि नाड्डानि न'आव अमित शाह जायखिजाया थासारियाव सोरखार दानो थियारि। फरायसालि आरो फोरोंगिरिफोरनि थाखाय सोलोंथाइ बिफाननि बिथोन। आसामाव दैबाना जानायनि जाहोनाव थैनाय सुबुंनि अनजिमाया सा 18 सिम बांदों। बशिष्ठआव ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ ग्रेप्तार खालामदों। दैबानानि रैखाथि हान्जानि नावा बेलथायनानै सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन साब्रैया गोमादों। गुवाहाटीआव गंसे ट्राकनिफ्राय 779 कार्टुन जौ हमनो हादों। थाइलेण्ड आरो मरिशासआव थांनो इन्डिग' बिरखं कम्पानिया गंसे गोदान एयारबास बायगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लकसभा बिसायख'थिनि भट साननाय आरो फिथाइ नेगासिनो थानायनि गेजेरावनो तामुलपुराव सानै लाइमोना जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। दैखराव गलांनानै जिउ गोमादों सानै लाइमोना। तामुलपुर जिल्लानि 1 नं खालिपुराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला दैखर फोसाबनो नाजानाय समावनो सानै लाइमोना गलांनानै जिउ गोमायो। दैखराव गलांनानै जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ तपन राजबंशी आरो चन्द्र बाहादुर लिम्बु होननानै सिनायथि होदों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो तामुलपुर जिल्ला मेजिस्ट्रेटआ जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। बेनि उनाव तामुलपुर पुलिस, एसएसबी आरो एनडीआरएफ बिफाननि जवानफोरा मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव गोथै सहखौ दैखरनिफ्राय सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय दैथायहरो। लकसभा बिसायख'थिनि भट साननाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ बीजेपीनि हादरारि आफादगिरि जेपि नाड्डानि न'आव नुजाथिहैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बीजेपीनि हादरारि आफादगिरि जेपि नाड्डानि न'आव दिनै बिसायख'थिखौ लोब्बा लानानै मोनसे गोनांथार मेल खुंनाय जादों। बे मेलावनो बाहागो लाहैदों नखर मन्त्रि अमित शाहआबो। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि एग्जिट पलआव एनडीएआ 400सो मासि मोननानै फिन सोरखार दागोन होननानै इसारा होदोंमोन। नाथाय दिनै बिसायख'थिनि फिथाइखौ बेबायदि मोननो हायाखै। बीजेपीआ 300 सिमबो लिडिं खालामनो हायाखै। बेखौ नोजोर होनानैनो जेपि नाड्डानि न'आव दिनै बीजेपीनि मोनसे गोनांथार मेल खुंदों। रिपर्ट बायदिब्ला कंग्रेस एबा एनडीए लायन्सआ सोरखार दानो थाखाय गुबुन गुबुन दोलोजों सावरायगासिनो। बबेखानि कंग्रेसआ बिहारनि गिबि मन्त्रि नीतीश कुमारनिफ्राय मदद बिहरदों होननानैबो सोलोङाव फोरमायदों। बेबायदि थासारियाव बीजेपीआबो जेरैखिजाया थासारियावनो दिल्लीनि दखल खालामफिननो साखा-फारा आरो जायखिजाया थासारिजों मोगा-मोगि जानो थियारि। बेनिखायनो बीजेपीआ बे जर'खा मेलखौ लिंब्रबदों। आसामनि सोलोंथाइ बिफाना फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगो फोरोंगिरिफोरनि थाखाय गोदान नेम खान्थिनि बिथोन फोसावदों। बे गोदान नेम खान्थिनि बिथोन बायदिब्ला फोरोंगिरिफोरा ससियेल मिडियायाव रावबो अजद गोनां बानबुंथि होनो हानाय नङा। फोरोंगिरिफ्रा धोन लानानै रावबो टिउसन फोरोंनो मोननाय नङा। फरायसालिनि फरायसाफ्रा रावबो हरताल एबा धरना हाबाफारियाव बाहागो लानो मोननाय नङा। बबेबा मोनसे हानजाया हरताल एबा बन्द फोसावोब्ला फरायसालिखौ बन्द खालामनो मोननाय नङा। साफ्रोमबो गाहाय फोरोंगिरिफ्रा फरायसालिनि बिजाब खान्थिजों सोलिनांगोन। फोरोंगिरिफ्रा रावबो हानजा एबा आफादफोरखौ मेल जथुमनो फैनो मोननाय नङा। गाहाय फोरोंगिरिफ्रा फोरोंगिरिफोरखौ हरताल एबा धरनायाव बाहागो लाहोनो मोननाय नङा। मोनानि 9 रिंगानि उनाव फरायसालिफोराव रावबो हाबनो मोननाय नङा। गाहाय फोरोंगिरिफ्रा सानफ्रोमबो एसेब्लाबो क्लास लाथारनांगोन। गाहाय फोरोंगिरिफ्रा सप्ता खुंसेयाव गासै 4 क्लासखौ लाथारनांगोन। गंफ्रोमबो फरायसालिफोराव बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजि रावजोंसो फोरोंथारनांगोन। बेफोर गोजौआव होनाय नेम खान्थिफोरखौ मानियाब्ला एबा सिफायोब्ला डिसिप्लिनारि एक्सन लानाय जागोन होननानै सोलोंथाइ बिफाना गावसोरनि वेबसाइटआव फोसावदों। डिजास्टार रिपर्ट आरो इनफरमेशन मेनेजमेन्ट सिस्टेमनि फोरमायथिनाय बायदिब्ला दैबाना जानायनि थासारियाव आसामाव मैखोमै गोहोम गोग्लैनायखौ 3 जुनसिमहालागैसिमबो नुनो मोन्दों। कपिली, तरमतुल आरो कुसियारा दैमाफोरनि थाथाया गिख्रंथाव जानायनि थाखाय ओनसोलफोराव गोबां खहा जानायखौ नुनो मोन्दों।
हजाय करिमगंज मरिगाव आरो नगाव जिल्लाजों लोगोसे गासै गंजि जिल्लाफोराव दैबानाजों खहा जानायखौ नुनो मोन्दों। मोन 23 मौजा बेंकफोरनि सिङाव थानाय गासै गं 577 गामिफोरा खहा जादों। बेनि अनगायैबो काछार जिल्लायाव गासै 1,36,000निबो बांसिन सुबुंफोरा दैबानाजों खहा जादों। लोगोसेनो आबाद फोथारफोराबो खहा जादों। बेनि अनगायैबो दैबानानि जाहोनाव दासान्दि सा 18 सुबुंफोरा जिउ खहा जानायखौ नुनो मोन्दों। बेनिनो सासे सुबुङा हा गिसिखानानै जिउ खहा जादों। बेनि अनगायैबो बोथोरनि गाज्रि हालोदाव गासै मा 83,000निबो जिब जुनारफोरा दैबानाजों खहा जानायखौ मिथिनो हादों। गुवाहाटीनि बशिष्ठ निउ मार्केटआव समबार मोनानि समाव फेग्रा मुवा बाहायनायनि बेरेखायै गोख्रों अपारेशन खालामनायाव सानै ड्राग्स फालांगिरिजों लोगोसेनो गासै मोन 16 ड्राग्सनि फिसा फिसा बथलफोरखौ जब्द खालामनो मोननाय जादों। ग्रेप्तार खालामनाय सुबुंफोरखौ समसाद आलम आरो जाला जादब होनानै सिनायथि होनायजों लोगोसेनो बिसोरनि लोगोआव गासै 6,000 नोगोद रांबो जब्द खालामनो हायो। दासान्दि बशिष्ठ पुलिसा ड्राग्सनि सन्देह खालामनायजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय सोंलु खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि काछार जिल्लायाव समबारखालि गंसे रैखाथि हान्जानि नावा बेलथायनानै सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन 7 सुबुंफ्रा गोमानानै दङ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काछार जिल्लानि सनाय दक्षिण महनपुर ओनसोलाव आइजोफोरजों लोगोसेनो गथ'साफोर गासै 7 जन सुबुंफोरखौ बासायनानै लाबोनाय गंसे नावा दैबानाखौ बारनो नाजानायनि जाहोनाव हरखाबै बेलथायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। नाव बेलथायनायनि जाहोनाव नावाव गाखोनाय गोबां सुबुंफोरा दैयाव गबनो गोनां जायो। बे जाथायनि दसे समनि उनावनो रैखाथि हान्जाया नागिरनायनि थिरांथा लानायाव सासे सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादों आरो गुबुन 7 सुबुंफोरखौ नागिरनानै मोननाय जायाखै। बेनि अनगायैबो रैखाथि हान्जाया 2 सुबुंफोरखौ बासायनो हाबावनाय बाथ्राखौ सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ पुलिसा अरुणाचल प्रदेशनिफ्राय बिहार फारसे थांनाय नकल नाम्बार प्लेट WP853722 नाम्बारनि गंसे ट्राकखौ सेग्रोमनानै गासै 779 कार्टुन बिलाथि जौ हमनो हादों। हमनानै मोननाय जौ कार्टुनफोरनि गेजेराव 333 कार्टुना क्वार्टार बथल, 200 कार्टुना खावसे एबा हाफ बथल आरो 1 कार्टुना आबुं बथल होननानै पुलिसा मिथिहोदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राक ड्राइभारा त्रिपुरा रायजोनि धर्मनगरनि थागिबि प्रीतम दे आरो बिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो होननानै फोरमायथिदों। इन्डिग' एयारलाइन्स कम्पानिया मरिशास आरो थाइलेन्डआव भारतनिफ्राय थांनो थाखाय गोदानै गंसे एयारबास बायगोन होननानै फोरमायथिदों। इन्डिग' एयारलाइन्स कम्पानिनि CEO पिटार एल्बार्ट्सआ खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायथिदों। नोजोर होनो गोनांदि इन्डिग' एयारलाइन्स कम्पानिया आथिखालाव 122 एयारबास दङ। बेनिनो गं 33 इन्टारनेशनेल आरो गं 88 डमेस्टिक। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।